जों नायनि दै जागायजेननायनि 3:20 बेखौ जोङो नायनि गिबियाव जों जागायजेननायाव थांग्रोगोन। 3:20 बेहाय बुंदों जे आरो आदमा गावनि हिन्जावनि नामखौ हौवा गोथाङै थाग्रा, बिनि ओंथिया हावा, बिनि ओंथिया जाबाय गोथाङै थाग्रानो। आदमनि हिन्जावनि नामखौ हावा दोनदों। जेब्ला इसोरा बेखौ दादोंमोन, दाखांनायनि उनाव जे आदमखौ दाखांनायनि उनाव आरो आदमनि बेगेंनिफ्राय सासे बहननानै दादोंमोन, बेखौ हावा नाम दोनदोंमोन। आरो बे हावानि ओंथिया जाहैबाय गोथाङै थाग्रानो, गोथाङै थाग्रा बिनि ओंथि। बेनिफ्राय गाहायखै जों नायब्ला मोननो हायो, मानोना बियो गोथाङै थानाय मानसि मानिनि बिमा गिबि। बे मानसिया जे हावाया जों गोथाङै थानाय मानसि मानिनि बिमा गिबि जाहैबाय बे हावाया। बै समाव गोथाङै थानाय मानसिनि। बेनिफ्राय आरो फोरबो इसोरा आदम आरो बिनि बिहिनो लागै पसाक खालामनानै बिसोरनो गानहोदों। आरो फोरबो इसोरा होनबाय, नाय मानसिया गाहाम आरो हामाखौ सिनायग्रा जोंनि सासेनि समान जाबाय। जोंनि सासेनि समान जाबायनो। जोंनि सोरनि होनदों? इसोरनि, नङा होमबा? इसोरा प्लुरेल सिंगुलार नङा, बेनिखायनो जों होननानै बुंदों। बिफा बिसा गोथार जिउ, नङा होमबा? प्लुरेल बियो मा होनो बर'आव बांसानद्राय ना मा होनो बेबायदि आरो। बिनिखायनो बिसोरो इसोरा जों होननानै बुंदों। जोंनि सासेनि समान जाबाय होननानै बुंदों इसोरा बिसोरखौ जेब्ला पापआव गोग्लैयो। बेनिफ्राय पापआव गोग्लैनानै मिथिनाय जादों, साननो हनो हानाय जादों, रोंनाय जादों, नङा होमबा? बिनिखायनो जोंनि सासेनि समान जाबाय, माने बुजिनो रोंबाय, मोजां आरो हामाखौ सिनायनो हाग्रा जाबाय। जेब्ला बे हावाया पाप मावजेननानै आरो आदमा पाप मावजेननानै थायो, बेबायदि आरो। बेनिफ्राय मानसिया गाहाम आरो हामाखौ सिनायग्रा जोंनि सासेनि समान जाबाय। बियो दानो गोथांनि बिफांनिथिङै गावनि आखाइखौ फोलावहरनो आरो बिनि फिथाइखौ जानानै अरायबो गोथाङै थानो हागोन। जे मानसिया गोथाङै थानो हागोन, जे मोजां आरो गाज्रिखौ सिनायनो हाबाय नालाय, आरो नंगौ नङाखौबो सिनायनो हाबाय नालाय, जे गोथांनि बिफांनि फिथाइखौ खानानै बियो गावसोरनो जानानै थांनानै थानो हानाय बिस्रा मिथिनाय फैबाय जाहैबाय। मिथिनाय फैबाय। दानिया गोथांनि बिफाङा बबेयाव दं जों मिथिनो मोनबाय, नङा होमबा? एडेन बागानाव, जोङो इसोरनि बागानाव दङ गोथांनि बिफां, जायखौ जानानै मानसिया गोथाङै थाबाय थानो हायो, इममर्टेल जानानै थानो हायो। जोङो सिगांफ्राव सल'बाथाफोर जों खोनायोमोन जे मा होनो अमृत फिथाइ होननाय खोनायोमोन ना, सल'बाथाफ्राव खिथायोमोन अमृत फिथाइ होननानै। खिन्थु बे बुस्थुआ रियेल नंगौना नङा, जास्ट सल'बाथायावसो मोनोमोन आरो अमृत फिथाइ जालायनायनि सल'बाथा। नाथाय जोङो बाइबेलाव दिनै मोननो हादों जे गोथांनि फिथाइ, जाय गोथांनि फिथाइखौ जायोब्ला जे अरायनि थाखाय थांनानै थानो हायो, बियो इममर्टेल जायो। बियो बै एडेन बागानाव दंमोन। बेबायदिनो जे मोजां गाज्रि सिनायनो हाग्रा फिथाइखौ जानायनि थाखाय दिनै एडेन बागाननिफ्राय होखारजाबाय। इसोरनि जे हुकुमखौ बारसिनायनि थाखाय, इसोरनि आयेनखौ बारसिनायनि थाखाय पाप जादों। पाप जानायनि थाखायनो इसोरनि बागाननिफ्राय गोजानाव थांनांबाय, माने इसोरनि बागाननिफ्राय होखारजाबाय, गोथांनि फिथाइखौ मोनजाला। लोगो लोगो थैनायाबो फैबाय, लोगो लोगो गावनि उदैखौ फिसिनो थाखाय मावनानै जानो गोनां जाफैबाय। बिनि थाखाय मानसिया जिंगासिनो गोनां जाहैबाय। जों बाइबेलाव बेबायदि मोननो हायो। आरो फोरबो इसोरा होनबाय, नाय मानसिया गाहाम आरो हामाखौ सिनायग्रा जोंनि सासेनि समान जाबाय। आरो बियो दानो गोथांनि बिफांनिथिङै गावनि आखाइखौ फोलावहरनो आरो बिनि फिथाइखौ जानानै अरायबो गोथाङै थानो हागोन। बिनिखायनो फोरबोआ इसोरा मानसिखौ एडेन बारिनिफ्राय ओंखारहोदों। बिखौ जेनिफ्राय लानाय जादोंमोन, बे हायावनो बियो जिरादफोर आबाद खालामथोंसै।
आबाद खालामथोंसै जोंनियावनो दायथ' हरबाय। सिगाङाव इसोरानो गावनो दायथ' लादोंमोन, नङा होमबा? मावनाय दांनायनि दायथ'आ इसोरनियावनो दंमोन, इसोर मावनायखौनो जों मोनजायोमोन। बेनिखायनो दा होखारनाय लोगो लोगो जोङो गावनो दायथ' लानो गोनां जाबाय, जों गावनो आबाद मावनो गोनां जाबाय। बेनिखायनो आबाद खालामथोंसै होननानै बेवहाय लिरनाय दङ। बियो मानसिखौ बेबादिनो होनहरदों आरो गोथांनि बिफांनि लामायाव पहरा माने नेग्रा होनो थाखाय एडेन बारिनि सानजाहाथिङै केरुबिम होननाय आरो जेरैबो गिदिंनानै बेंथेग्रा खामब्लावनाय गंसे थरालखौ दोनदों, जे बिसिम हाबहैफिननो हाला। इसोरनि बागानाव मानसिया होखारजानायनि उनाव हाबफैफिननो हायाखै, मानोना बेंथेग्रा दोनदों, अरजों बेंथेदों। इसोरा अरजों बेंथेदों आरो अरजों बेंथेनानै आरो बेखौ नेग्राबो केरुबिम होननाय दोनदों जाहैबाय, नेग्रा। इसोरनि रायजोआव हाबफैफिननो हायासै। दा बिनि थाखाय मानसिया गावनो मावनानै जानो गोनां जाहैबाय। गावनो मावनानै जानो गोनां जानायाव मानसिया जिंगायाव फैबाय, थैनायाव फैबाय, बेबायदि मानसिनियाव फैदों। बेनिफ्राय दा जोङो मावनानै जानायखौ लुबैफिनो ना फिना? मावनानै जानायखौ जोङो मावनानै जानायखौ बयबो लुबैफिनो, जायनि थाखाय जों दिनै बेवहाय जमा जाफैदों, नङा होमबा? मावनानै जानायखौ लुबैफिनोब्ला जोङो बिनि लामाखौबो जोङो लानो नांगोन। मावनानै जानायखौ जोङो नांफिनगौब्ला बिनि लामाखौबो लानो नांगोन। थैनाय गैयै इममर्टेलखौ नांफिनगौबा जों बिनि लामाखौ लानो नांगोन। जों साफ्रोमबो मिथिबाय मानि गेजेरजों, जों सोरनि गेजेरजों जे थैनाय गैयै गोथांखौ मोनो आरो मावनानै जानायखौ जों बोरैहाय मोनो, जिंगासिनांगौनिफ्राय बारग'नायखौ जों बोरैहाय मोनो, जों साफ्रोमबो जोङो मिथिगौ। नाथाय गुबुना मिथिया, नङा होमबा? गुबुना मिथिया, जोंसो दिनै मिथिगौ। बिनिखायनो बेखौ मोनहोनो थाखाय जोंनि इभान्जेलिस्टफ्रा, पास्टरफ्रा, प्रिचिं खालामग्राफ्रा, गिदिर गिदिर इसोरनि हाबा मावग्राफ्रा बे मावनाङि जानाङि जायगायाव मोनहैफिनहोनो बिराद नाजायो। थैनाय गैयै इममर्टेलखौ होफिननो थाखाय बिराद नाजायो। बेबायदि दा जास्ट सान्थि होननानै जों बुंनो हायो। दा बुहुमाव जोङो सान्थिया गैया, इसोरनि रायजोआवसो सान्थि दङ। बे सान्थिखौ जोङो जिसु ख्रिस्ट'जों मोननो हायो। दिनैहाय आं बुंनो नागिरनाया जाहैबाय जे जिंगाया मानिफ्राय फैनाय, थैनाया मानिफ्राय फैनाय आरो मावनानै जानांनाया मानिफ्राय फैनाय, मोनथाम थांखि। दिनैनि बे मेसेजआ मावनानै जानांनायनि खारना जाहैबाय जे इसोरनि हुकुमखौ बारसिनानै पाप मावनायनि थाखाय। थैनायाव मोनफैनायाबो थैनो गोनां जानायाबो इसोरनि हुकुमखौ बारसिनानै फैनायनि थाखाय, पाप मावनायनि थाखाय। आरो बेबायदिनो जों जिंगा सिनांनायाव सौफैनायाबो बेनो। जोङो दिनै बाइबेलनि गेजेरजों रोखायै मोननो हाबाय, नङा होमबा? जानो हागौ गोबाङा मिथियामोन जे मानसिनि जिबना बै समाव इममर्टेलमोन होननानै, थैनाय गैयामोन होननानै, आरो गोथांनि बिफां दङमोन होननानै जानो हागौ सोरबाया मिथियामोन। नाथाय दिनैनि बे बाइबेल स्टडीनि गेजेरजों जों मिथि मोनबाय जे बे गोथांनि फिथाइखौ जानानै जोङो इममर्टेल, थैनाय गैयै जोंनि जिबन जापन खालामोमोन बै समाव, इसोरजों लोगोसे थानाय समाव। जागायजेननायनि 3:17-19 जों बेखौ नायब्लाथाय जों मोननो हायो। जेरै बियो आदमखौ होनबाय जे बिफांनि बिथाइखौ दाजा होननानै आङो नोंखौ बादा होदों, नोङो गावनि बिहिनि बोसोन लानानै बिखौनो जानायखाय हाया नोंनि जुनै साव गोनां जाबाय, नोङो दुखुजों थैस' थांस' बिनिफ्रायनो मोनजागोन, माने दुखुजोंसो दै। बियो नोंनो लागै सुजाय आरो सु गोनां खुदुना बिफांफोर उजिहोगोन। जे बेफोरखौ जोङो मिथिखागौ जे जोङो मावनाय दांनायाव जोंहा मा जेंनाफोर फैयो, मा खस्थ'फोर फैयो। बेफोर खस्थ'फ्रा प्रेक्टिकेलाव जोंहा दंखायो, जायफ्रा मावो दाङो, नङा होमबा?
जे आबाद मावनो थांब्लाबो जोंहा गोबां दुखु गोलोमदै गारनो गोनां जायो, गोबां बेबायदिनो सुजाय माबा माबि आबादफोराव रज'यो, गोबां खस्थ'जोंसो जोङो बोखांनो गोनां जायो। जों बेफोरखौ जोङो मावनानै दांनानै जाग्राखाय जों प्रेक्टिकेलाव जों मिथिखागौ। जोङो दानिया जोंनि लाइफआव बे संसाराव जोंहा सान्थि गैया, जोंहा जिंगायावनो थानांगौ जायो। सान्थिया जेब्ला समाव जों बे बुहुमनिफ्राय आनज्रायनानै इसोरनि रायजोआव थांगोन अब्लासो जोंहा सान्थिया फैयो। जोङो नायनि आइजायानि 9:6 जोङो नायनि, जेसायानि 9:6 जेसाया 9:6 मानोना जोंनो लागै सासे हौवासा गथ' जोनोम जाबाय, सासे फिसा हौवाखौ जोंनो होनाय जाबाय आरो हादां गोरानि बिबाना बिनि फाफ्लियाव थागोन। बिनि नामा आसुरित, मन्त्रि, बोलोगोरा, इसोर, अनजिमा गैयि बिफा, सान्थिनि राजा। जोङो सान्थिखौ नांगौब्ला जोङो सान्थिनि राजाखौ जों लोगो हमनो नांगोन। सान्थिनि राजा जोबथारनायाव होनदों सान्थिनि राजा। सान्थिनि राजायालाय सोर? जिसु ख्रिस्ट'। सान्थिनि राजाया जिसु ख्रिस्ट'। जेब्ला जिसु ख्रिस्ट'जों नोङो थांनानै थानाय समाव नांथाबनानै थागोन, थांनानै थानाय समाव, थैखांनायनि उनाव नङा, थांनानै थानाय समाव जाय जिसु ख्रिस्ट'जों नांथाबनानै थागोन बियो बे सान्थिनि राजाजों नांथाबनानै थागोन। सान्थिनि राजाजों नांथाबनानै थानाया थैनायनि उनाव बियो सान्थियाव मोनहैगोन। जाय जायगायाव थैनाय गैफिनला, जाय जायगायाव मावनो गोनां गैफिनला, जाय जायगायाव जोङो जिंगासिनांगौ गैफिनला, बे जायगायाव जोङो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंल', बे सान्थिनि राजानि गेजेरजोंल' जोङो मोनहैगोन। दा बे बाथ्राखौ जेसाया नाबिया 800 सिगां बोसोराव बुंदों। जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनि सिगां 100, 200, 300 नङा, 800 बोसोर सिगां, 800 बोसोर सिगां जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनि सिगाङावनो बेखौ बुंदों जे सान्थिनि राजा होननानै जिसु ख्रिस्ट'खौ बुंहरखादों। बे जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो सान्थिखौ नांगौब्ला जों बेजों थांनो नांगोन। जों बेखौ बेवहाय मोननो हायो। दा जिसु ख्रिस्ट'आ पाप खेमा होग्रा, जों बिनि सोमोन्दै एसे नायनि। जिसु ख्रिस्ट'आ पापखौ खेमा होयो। जोङो मानि थाखाय बे बुहुमाव फैनांदोंमोन? बे फैनांनायनि खार'ना पापनि थाखाय फैनांदों। आदम आरो हौवाया इसोरनि बुहुमखौ बारसिनायनि थाखायनो जों बे बुहुमाव जों फैनांदों। बे खार'ना जाहैबाय पापनि थाखाय। दा बे पापनि थाखायनो जोङो बे बुहुमाव फैनांदोंब्ला, पापनि थाखायनो जोङो जिंगाखौ नाजावनांदोंब्ला, पापनि थाखायनो जोङो थैनायखौ नाजावनांदोंब्ला, पापनि थाखायनो जोङो गाव गावनो मावनानै जानांदोंब्ला, जोङो पापनिफ्राय जोङो आनज्रायनांगोन। जों पापनिफ्राय जों गोजानाव थानो हानांगोन। अब्लासो जोङो बे थैनाय गैयिखौ आरो बे जिंगासिनाय गैयिखौ आरो माखौ मावनांनाय गैयिखौ जोङो मोनहैफिनगोन। पापनिफ्राय जोङो बारग'नो हायोब्लासो। दा बे पापनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो जिसु ख्रिस्ट'खौ जोङो नांथारगोन। जिसु ख्रिस्ट'आसो पाप खेमा होग्रा। जों बेखौ नायनि जहननि 8:3-5 जोङो फरायनानै जोङो नायनि। John 8 जननि 8:3-5 गोथार लिरनाय गोरोंफोर आरो फारिसायफ्रा जिनाहारियाव हमजानाय सासे हिन्जावखौ लांनानै मानसिफोरनि गेजेराव फसंहैबाय। बिसोरो जिसुखौ होनबाय, "ओ फोरोंग्रा, बे हिन्जावा जिनाहारि खालामफुनायाव हमजाबाय। मोसेआ आयेनाव बेबादिखौ अन्थाइजों खुबैथारनो जोंखौ थोनदों। दा नोङो मा होनो?" जिसुखौ दसि खालामनो थाखाय दसि खालामनो मोननाय बादि बिसोरो जिसुखौ बाथ्राजों फानाव खोख्लैनो हास्थायबाय। नाथाय जिसुआ गंनानै आसिजों हायाव लिरबाय। बिसोरो बिनियाव सोंबाय थाब्ला बियो नायदावनानै बिसोरखौ होनबाय जे
नोंसोरनि गेजेरनिफ्राय पाप गैथारिया बिखौ अन्थाइजों खुबैथारथों। आरो गं बावनानै बियो हायाव लिरनो हमबाय, नाथाय बिखौ खोनानानै बिसोरो बोरायनिफ्राय जोबनायसिम साफा साफा ओंखारलांबाय। आरो जिसुआ नायदावनानै बियो हिन्जावखौ होनबाय, अ आइ, बिसोर बहा रावबो नोंखौ दुसियासै? बियो होनबाय, अ फोरबु, रावबो दुसियाखै। जिसुआ होनबाय, आंबो नोंखौ दुसिया, थांदो, दानिफ्राय पाप खालाम दाफिन, थांदो। माने बेवहाय पाप खेमा होनायनि क्लियार दङ। पाप खेमा होनायनि क्लियार ओरैबायदि पाप जे जिसु ख्रिस्ट' थांनानै थानाय समाव पापखौ एकदम नोंनि पापा खेमा जाबाय होननानै एकदम पाप खेमा होनो हानाय गोहोनि मानसिमोन। नाथाय जोंनि गेजेराव ओरैबायदि मानसि गैया जे नोंनि पापा दानो खेमा जाबाय होननो हानाय रावबो गैया। सोरबा दङ नामा नोंनि पापा दानो खेमा जाबाय होननानै मानसिफोरनि गेजेराव, जोंनि गेजेराव? अब्ला रावबो गैया, नङा होमबा? पाप खेमा होनो हानाय रावबो गैया। पाप खेमा होनो हानाय रावबो गैया मानसिनि गेजेराव। नों आंहाबो खेमा होनो हाया। अब्ला सोर खेमा होदों? नैखौ नायब्ला जों मोननो हायो जे हिन्जाव मानसिखौ जायगायावनो जिसु ख्रिस्ट'आ खेमा होदों, जे नोंनि पापा खेमा जाबाय। जिसु ख्रिस्ट'आ खेमा होदों, नोंनि पापा खेमा जाबाय। होमबा जों बिनिफ्राय फोरमान होनो हायो जे जिसु ख्रिस्ट'आ पापखौ खेमा होनो हायो, नङा होमबा? पापखौ खेमा होनो हायो। थैनि सिगांनो जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला गाव आलाय जादोंमोन, बियो बुलि जादोंमोन, मानसि माहारिनि सुबुंनि पापनि थाखाय बुलि जादोंमोन। आरो बिनि बुलि होनाय बे थैनि गेजेरजों मानसिफोरनि पापा सुस्रा जादोंमोन, नङा होमबा? सुस्रा जानानै खेमा मोनदों। दिनै गासै बुहुमनि मानसिफोरा बिनि थैजोंनो दिनै जायफ्रा बेखौ नाजावो, फोथायो, खेमा मोनगोन। नाथाय थैनि सिगां, बुलि जानायनि सिगांबो नै हिन्जाव मानसिखौ खेमा होदोंमोन। दा जिसु ख्रिस्ट'आ खेमा होनो हायो, जों मानसिया होनो हाया। दा जास्ट जों ओरैबायदिखौ खेमा होनो, आंनि सोरबा सासेया मानसिया गोरोन्थि मावबाय, नांलाय खमलाय जाबाय, जे आंनियाव खेमा बियोब्ला दे आं खेमा होबाय होननानै जों बुंनो हायो। खिन्थु सोरबाया पाप मावनायखौ आङो खेमा होनो हाया। जे नों सोरजोंबा सासेजों नांलायलायदों, बा सोरजोंबा माबा मोनसे गोरोन्थि मावलायदों, दा बिसोरनि गेजेरावसो सानैजों लालायनांगोन। खिन्थु आं बेखौ होनो हानाय नङा। आंजों जानायखौ बियो होनो हानाय नङा, आंजों बिजों जानायखौ बियो होनो हानाय नङा, नङा होमबा? जायजों जालायदों बेखौसो खेमा होनो हागोन। नाथाय बे जिसु ख्रिस्ट'आ जायजोंखि जाया मानो गासै पापखौ बियो खेमा होनो हायो। दा बेबायदि खेमानि गेजेरजोंसो जोङो, पाप खेमानि गेजेरजोंसो इसोरनि रायजोआव हाबहैफिननो हायो। आरो बे गोथांनि रायजोआव थैनाय गैयै जिबनखौ जों मोनफिननो हायो। आरो मावनाय गैयै जायगायाव जों मोनहैफिननो हायो। जिंगा सिनाय गैयै जायगायाव जों मोनहैफिननो हायो। बे जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंसो जों बेनि गेजेरजों जों मोननो हायो। बेबायदि जों जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो पाप खेमा मोननो हायो। जों बेखौ सोलोंबाय। आरो बे पाप खेमा मोनब्लासो जोङो बे गोथांनि रायजोआव मोनहैफिननो हायो, बेखौबो जों सोलोंबाय। आरो बे पाप खेमा मोनब्लासो जोङो मावनाय गैयै जायगायाव, मावनो गोनां गैयै जायगायाव जों मोनहैफिननो हायो, जों बेखौ सोलोंबाय। जिंगा सिनाय गैयै जायगायाव जों मोनहैफिननो हायो, जों बेखौ सोलोंबाय। दिनैहाय जों बयबो सोलोंनानै लाबाय। आंबो फोरोंग्रा नङा, जों जमाहैनो जोङो सोलोंलायदों। बे इसोरनि बे गोथां बाथ्रानि सायाव जों बयनोबो बोर होफ्लायथों। आमेन।